Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबा हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअ जाहैबाय नोंथांमोना जोंनि गोदान मिउजिक भिडिअखौ नायबायना साला लाला होननाया पुरा निउ इयारनि हिट सं ओमफ्रायहाय नै दायो जोङो क'क्राझारावहाय हटेलावहाय दङमोन पुरा आर्लि मर्निं रेडि जाबाय आरोना शुटिंनि थाखाय ओमफ्रायहाय जेसेबां हायो आं नोंथांमोननो बिहाइन्ड द सिनखौहाय दिन्थिगोन स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो भिडिअ खालामबाय दे आं नै जोंना मेकआप आर्टिस्टआ एक्ट्रेस बायदि जि साइजखा एक्ट्रेस बायदि माने एक्ट्रेसनिफ्राय साइजसिनसो आरो एजन एक्ट्रेस शुटिंनि लाहार फाहार खालामगासिनो सान्दुं खामजा आदिबासि जाखाबाय आङो बेखायनो सान्दुं गोसाबाबो जेकेट जोमनानै दङ आरोना फर्स्ट डेनि शुटिंआ अलमोस्ट कमप्लिट जाबाय गिबि आगान प्रडाक्शनावहाय नोंथांमोना नुनो मोनगोन जोंहा फर्स्ट टाइमनि थाखाय हालब्रि बिथाङा मिउजिक भिडिअ खालामगासिनो बिथाङा नोंथांमोननि अननाय मोनगोनखौ आसा खालामबाय नङा होमबा जेरैबायदि बिथांनि प्रडाक्शननि मेथाइफोरखौ अननाय होयो थ' बिथाङा फर्स्ट टाइमनि थाखाय जिहेतु एक्टिं खालामदों बे मिउजिक भिडिअखौ नोंथांमोना गोबां अननाय होगोनखौ मिजिंथिबाय ओमफ्राय बिथिंगा बिराद माने जोंजोंनो गासैबो जोंनि टिम ओमफ्राय बिथिं जोंना एक्टरबो दङ हनै मिस्टार स्करालि दायो ओंखाम जायाखै सानसे शुटिं खालामनानै दायो जाहैनोसै मोसानाया जोब्बाय जोंना दिनै ना गाबोन दंबावो एकदम फुङाव ना खैथायाव फैगोन खैथायाव मैया दहाय फैनाय बायदि टाइमाव सबसे फार्स्ट आं नोंसोर लेट
जों जोंखौ बैयाव गारना फैदों गौरां गुदियाव दा मोजां खामायनाया जाबाय थोरसिसे नों मानो बावा दहयो ओंखाम उखैनायखाय नैथिं जाखांबाय जोङो जाखांबाय नै जोंना मेकआप नों हारसिं गय जाबाय जोंखौ गारनानै इमान हामा मानसि नायनाय बियो चेयारखौ सोगासिनो इथिं फै आगै मोसाग्राफोरा नै बेथिं फै आगैमोन एसे भिडिअ लानो माबायदि मोनखो दोनैयो ज' ज' मोसानानै मोजां मोनदों खाथिनिनोखाना नङा आंखौ आलासि जानो लांला खाथि नङा ए मालाबासो रिल्स टाइम मोनदो आरो रिल्स बानायनो महा आं बानायाखै आं बानायाखै रिल्स बानायाखै आं माबासो स्ट'रिसो होदोंमोन आं गाबोन बानायगोन दे एसे थाब फैनानै स्कार्ट लानानै फै नोंसोर ओइथिंनाय पेकिं खालामजोब्बाय जोंना भिडिअग्राफारा थिगसे ओंखाम जाबाय बियो रान्दिंबाबो ओंखाम जानो हायो खिन्थु नै जोंना एक्टरा ओमफ्राय माला नुनो मोनगोन एसे खोन्थानानै होदो जोंनि मिउजिक भिडिअखौहाय हेल' नों ओमफ्राय आंखौबो लाफाना हो इसोरदो खोनानानै थायनांगौ जोंना नै भिडिअ लानो नों मा बुंनो बुस्थु बोलो चलो रेडी औ जाबाय बढिया एकदम फाटाफाटी जोंना साला फार्स्ट डे शुटिंआ जोबनानै थांबाय ओमफ्राय बेसे पार्सेन्ट जोबखो बेखौथ' नैबे बिथाङासो मिथियो आं बारा सोंला बिथाङा गेस जानानै जिहेथु गाबोन जिहेतु जोबबानो जाबाय गाबोन फोजोबबानो जाबाय आरोना जोंखौ मुक्ति होबानो जाबाय नोंथांमोननि अननाय मोनगोन होननानै जों आसा खालामबाय बयबो डान्सारफोरा फैदोब्रा इथिं दे थांदो बयबो थांदो नोंनि फेना थांदो थांदो आं लाइट सेनाव मोनजोबाखै थांदो आच्छा मिस्ट्रिया बिदि गोदाव सोराव थाबा बोरै जानांगौ दे गिबि आगान प्रडाक्शननिफ्राय फैगासिनो नैबे मिउजिक भिडिअआ साला आं बिराद एक्साइटेड बे इयाराव जोबथा प्रजेक्ट जोंनि बे मोसागोन ना रावबोथ' मावखाला बेनि उनाव माने बे इयारनियाव रिल्स लाला नोंनि इयारखौबो मिथिला मालाय जाबाय थेंक इउ साला पुष्पा जगदेश बिथां पुष्पा 3आव आंनि रल दं बेखौनो दारिखौ लागासिनो आं एसे जोंना दारिखिंगाय बसा बस सिंगाम अपकमिंग बडलेण्ड सिंगाम पार्ट 1 खतरनाक फाटाफाटी बढ़िया आबो गेमसिया क'क्राझारनि मम' जानो लुबैदोंनो रायजोफोर क'क्राझारनि सबसे बेस्ट टेस्टि मम' होनबा माने मम' बुस्थुआ मा होनबा गोथाव होननाय लोगो गोथाव आरोखि लागाव गोथाव जाहैनोसै थ'दो औ नै जोंना बिराद गोथाव संनानै जाहोफैबाय जोंनो मा रेस्टुरेन्ट दङ होनदोंमोन नोंसिना नामा बेलाय दङ मा होनखो
कमला रेस्टुरेन्ट माहा औ बहा हा नाराबारियाव दे मालाबा जाहैगोन मा मोनजायो मम' चावमिन बा दे जागोन दे थेंक इउ